गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अन्नाय, मोजां मोननाय, प्रभु जिसुनि मुङाव आं गोजोननायखौ जासिग्रोबाय। आं दिनै सालायनि सोमोन्दै फंनैसो गोथार सास्त्रनिफ्राय बुंनो थाखाय हास्थायदों। सालाया मानसिनि मोनसे फिसा अंग, बियो जोबोद गोनां। सालायनि गेजेरजोंसो जों गोदै, गोखै, गोबाब, गोथाव, मेलावनाय बे गासै आन्दाजा सालायनि गेजेरजों जायो। बेखौ मेगनजों नुनानै एबा आन्दाज खालामनानै नङा। सालायासो थावनाय थावनिखौ खिथायो आरो सालायजों जोङो बाथ्रा रायज्लायो। जायनि सालाया गुसुं एबा रोजा बिसोरो बबा जायो, रायज्लायनो रोङा। जोङो सालायजों रायज्लायो। दा सालायनि सोमोन्दै जाखब बिजाब चेप्टार 3नि भार्स 1निफ्राय लानानै फारियै फरायोब्ला बेयाव 12सिम जोबोर गोलावै सालायनि सोमोन्दै बेवहाय बुंनाय दङ। दा बे गोथार बाइबेलनिफ्रायनो आङो जाखबनि चेप्टार 3नि भार्स 3, सरि, 3नि भार्स 7खौ फरायनो थाखाय आं आखायाव लादों। आं फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनि। मानसिया गुबुन बायदिसिना जुनारफोर, दाउसेन दाउला, जिबौ आरो लैथोनि जुनारफोरखौ मानिहोनो हायो एबा मानि होबोदोंबो। भार्स 8आव, नाथाय रावबो मानसिया सालायखौ दबथायनो हाया, बियो दबथायजाया, फोथैग्रा बिसजों बुंफबनाय। बेयाव सालायनि सोमोन्दै इसोरनि बाथ्रा सोमोनांथाव लिरनाय दङ। बेयाव जों फरायनानै खोनानो मोनबाय, दायो मानसिया गुबुन बायदिसिना जुनारफोर, दाउसिन दाउलाफोरनो, जिबौफोरनो, लैथोनि जुनारफोरखौहाय मा होनो जोङो बाहायनो हाबाय, मानिहोनो हाबाय। नाथाय जों मानसिया माने सालायखौहायसो जों दबथायनो हायाखै। बे सालाया फोथैग्राजोंहाय बिसजों बुंफबनाय होननानै बुंदों। दा बे बाथ्रानि गेजेरजों जों बेखौनो मिथिनो मोनो, बाइबेला सालायखौ जोबोद गाज्रि होननानै बुंदों। मानसिया माखौ हाखो माखौ हायाखै, दाउसेनिख्रुइ गोख्रैसिन बिरहोनो थाखाय, खारहोनो थाखाय आकासाव बेबादि मेसिनफोर दिहुनबाय। सोमोनांथाव सोमोनांथाव बेबादि कम्पिउटार रबाटफोर दिहुनबाय। बेयाव बुंदों बायदिसिना जुनारफोर, दाउसेन दाउलाफोर मानसिया मानो कन्ट्रल खालामनो हाबाय। जोङो जेब्ला गोदोनि समाव नायहरनो अब्ला गेदेर गेदेर दंफांफोरखौ जायखौ मानसिया थिखांनो हाया, बै समाव क्रेन गैयामोन। दानि बादि जेसिबि बा बेबादि थिखांग्रा बेबादि बोलोग्रा मेसिनफोर गैयामोन। मैदेरफोरखौ बाहायनो गोनां जायोमोन दंफां थिखांनायाव, ट्राकफ्राव बा साइथिं खालामनायफ्राव। गिलिर बुस्थुफोरखौ, दंफांफोरखौ मैदेरनि हेफाजाबजोंसो बेबादि साइथिं खालामनाय जायोमोन। मानसिया मैदेरनि रुजुनायाव ओरैबायदि फिसा, नाथाय फिसाब्लाबो मैदेरखौहाय गावनि बुद्धि गियानजों मानसिया फोरोंनानैहाय गावनि खामानियाव बाहायनो हादों। गोबां बेबादि सार्केसफ्राव गोरों गोरों मानसिफ्रा मैदेरफोरखौ स्पर्टस आरो माखासे एन्टारटेनमेन्ट बेबादि मोनसे गियान होनानै श' खालामनानैबो बेबादि थाखा खामायनायखौ नुयो। आरो बेबादिनो जिब जुनार होन्दों नालाय, सिंहफोरखौ, मोसाफोरखौबो बेबादिनो मोनसे स्पर्टस खेला एन्टारटेनमेन्ट बेबादि फोरोंनानैहाय सार्केसफ्राव बाहायनायखौ जों नुनो मोनो। बिदिब्ला मानसिया जिब जुनार, गेदेर जिब जुनारफोरखौ बाहायनो हाबाय। आरो मा बुंबावनो, दाउसेन दाउलाफोरनो, बेथ' जों बयबो मिथिनाय बाथ्रा। दाउसेन दाउला, दाउसारि, दाउ मैना, बाथ' दाउ, बे दाउफोरखौ मानसिया फोरोंनानै गावनि मात लाहोबाय, राव रायज्लायनो फोरोंबाय। दाउसेनखौबो मानसिनि राव रायनो थाखाय फोरोंनो हाबाय। बेयो सोमोनांथाव। मानसिया एसेनि बुद्धि गियानि, नाथाय सालायखौ हायाखै होननानै बुंदों। आरो मा होनबावदों, लैथोनि जुनारफोरखौ मानिहोनो हायो। जों दा आजिखालि नुदों डेभेलप कान्ट्रिफ्राव डलफिनफोरखौहाय बेबादि खेला गेलेनाय, नायथावथाव सोमोनांथावथाव। डलफिननि खुगाया गोफाद, नाथाय बेजोंनो फुटबल गेलेनाय, बेलेन्स लाखिनाय। आरो गावनि बिखुङाव मानसिखौ गसंहोनानै बेलेन्सजोंहाय दै सा सा दावनाय, सोमोनांथाव डिसिप्लिनावहाय माबा मोनसे श' खालामनाय बारनाय, बियो सोमोनांथाव। मानसिया बेबादिसिम मावनो हाबाय, नाथाय सालायखौ दबथायनो हायाखै। सालायखौ दबथायनो हायाखै, बियो दबथायजाया। फोथैग्रा बिसजों बुंफबनाय होननानै बुंदों। बेनि ओंथिया जाहैबाय बे सालायानो गाज्रि खोथा बुंनानै सासे मानसिखौहाय फाफि अधोरोमिया खालामनानै नोरोख फारसे थैनाय फारसे लांनो हायो सालायनि बुंनाय बाथ्राफोरजोंनो। बेनिखायनो जेब्ला जोङो जाकबनि चेप्टार 3नि भार्स 3आव नायोब्ला सालायखौ इसोरनि बाथ्रा बेयाव गराइजों रुजुदों। गराइखौ लागाम होनानै जेराव थांनो गोसो जायो बेयावनो लांनो हायो होनना बुंदों। गराइया बिराद गिदिर जुनार। दा आजिखालिनि स्पर्टसफ्राव बाहायनाय गराइफ्रा मानसिनिख्रुइ जौसिन, नाथाय एसे गेदेर जुनादखौ मानसिया बिखुङाव गाखोनानै बिनि खुगायाव फिसा लागाम दौनानैनो नों जेराव थांनो गोसो बेयाव लांनो हादों। बेखौ स्पर्टसफ्राव बाहायनो हादों, गोसो बादि गराइखौ बाहायनो हादों। फिसा लागामनि गेजेरजों गराइखौ जेरै बाहायनो हादों एक्जेक्टलि बेबादिनो मानसिखौबो सालाया बाहायो। आरो सेकेन्डआव नायबावोब्ला चेप्टार 3नि भार्स 4आव नायोब्ला आरो बेयाव गुबुन मोनसे बेसादजों रुजुबावदों। बेयाव जाबाय जाहाजजों रुजुदों सालायखौ। जाहाजआ मोनसे जोबोद गिदिर बिल्डिंनिख्रुइ गिदिरसिन। जोङो गाखोनो मोनाखैब्लाबो जोङो दानि जुगावहाय ससियेल मिडियानि गेजेरजों, मुभिफोरनि गेजेरजों, लेखाफोरनि गेजेरजों मिथिनो हायो, निउसफोरनि गेजेरजों मिथिनो हायो जाहाजआ बेसे गिदिर। सिङाव हटेल दङ, गेलेग्रा फिल्ड दङ, सुइमिं दङ, इन्टारटेनमेन्ट दङ, गेदेर गेदेर रेस्टुरेन्ट दं, हाजार हाजार मानसि खामिनो हानाय बेबादि जायगा दं जाहाजआ। नाथाय बे एसे गिदिर जाहाजआ, बे जाहाजनि सिङाव थानाय फिसा थेंगा बैथा, बयबो बुजिनाय रावजों बुङोब्ला स्टेरिं होननानै बुंनायसै। फिसा स्टेरिंनि गेजेरजों बे जाहाजखौ जेराव लांनो गोसो बे स्टेरिंआ दैदेनलाङो, बोखिनानै लाङो। थिग बेबायदिनो मानसिनि सालायाबो फिसा, मानसिखौ बे सालाया इस्सा जानाय बादि बोखथिंलाङो। जेब्ला चेप्टार 3नि भार्स 5आव नायो, सालाया देहानि फिसा अंगब्लाबो गेदेद गेदेद बाथ्रा बुंनो हायो। बियो फिसाल' अंगआ, नाथाय बाथ्रायाव बिराद गेदेर गेदेर। बर'नि रावाव दङ हाथरखि थुख्लायनाय होननानैहाय। हाथरखियाथ' थुख्लायजाया, खिन्थु बिराद गेदेर गेदेर असम्भब असम्भब बेबादि बाथ्राजोंहाय गावखौहाय दिन्थिनो हायो, बुंनो हायो, बा बाथ्राया बेबादि। बिनिफ्राय बिनि गाहायाव नायलांबावब्ला नुनो मोनो, साननानै नाय, सलाय खाथिया फिसाल', नाथाय बे फिसा सलाय खाथिनि गेजेरजों गेदेर हाग्रामाखौ खामजोबनो हायो होनना बुंदों। सलाय खाथिया जेब्ला जोंबाय बे फिसाल', बे फिसा सलाय खाथिया हाग्रामाखौनो खामजोबनो हायोनो। बे रोखोमनो बे सालाया मानसिनि देहायाव थानाय मोनसे फिसा अंगब्लाबो बे मानसिखौ आद्रि खालामनो हानाय, बे सालायावहाय बेबादि आद्रि खालामनो हानाय, गिथावथाव फोथैनो हानाय मोनसे गोहो दङ होननानै बाइबेला बुंदों। अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, गमामायैनो बे सालाया ओरैबायदि गाज्रिखा, हौवा हिनजावजों मानो न'खर बायो, मानो बुदलायो, न'खराव मानो होख्रावो, उसुं खाथिजों मानो नायलायनो हाया, जों गामिसेयाव रायजो जानायाव मानो जोङो बेन्स गंसेयाव मोखांजों मोखां बा जिरायनो हाया, मानो मण्डलियाव दावराव जायो, मानो हारियाव हादरनाव दावराव जायो, बे सालायनि थाखायनो। न'खराव सोरबा सासेनि रायनाय बाथ्रायानो बे न'खराव प्रथम गाज्रिनि जागायनाय, बे फिसा बाथ्रायानो न'खरखौ जोबस्रांनायसिम, संहार जानायसिम लांनो हायो। बेनिखायनो बुंदों, नाथाय रावबो मानसिया सालायखौ दबथायनो हाया, बियो दबथायजाया, फोथैग्रा बिसजों बुंफबनाय। बे सालायनि बुंनाय राव एबा बाथ्राफोरजोंनो सासे मानसिया नोरोखआव थांनो गोनां जागोन। बे नोंनि सालायनि बुंनाय रावजोंनो नोङो धोरोमियानिफ्राय अधोरोमिया जानो गोनां जागोन। नोंनि बे सालायनि रायनाय बाथ्राजोंनो नोङो मानसिफोरजों गाज्रि मोनजानायखौ लाबोगोन। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, सास्थ्राव गोथार बाइबेलाव जुदि सालायखौ गाज्रि होनदोंब्ला बियो गमामायैनो गाज्रि खावलायदों। नोंथांमोनहाबो एसे आन्दाज खालाम। जोंनि बे रायजो जानायाव गोखाया बबेनिफ्राय फैयो, बोराबज्लायनाया बबेनिफ्राय फैयो, नांज्लायनाया बबेनिफ्राय फैयो? बे सालायनि गोरोन्थि बाथ्रा बुंनायनि गेजेरजोंनो जोङो जागायनानै बे गासैबो गाज्रि जोबस्रांनाय, होख्रावनाय, बुदलायनाय, गाबख्रावनाय, न'खर बायनायफ्रा फैयो। बे सालाया मानसिखौ ओरैबायदि जोबस्रांनायाव लाङो। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, आं बे बाथ्राजों बेखौनो थुलुंगा होदों, सालाया गाज्रि होननानै जुदि बाइबेला बुंदोंब्ला आं बेखौहाय मोजां होननानै बुंनो थाखाय आंहा लामा गैया। बे सालाया गाज्रि, खिन्थु माबोरै जोङो बे सालायखौ मोजाङाव लाबोगोन? जोङो गाहायाव नायलाङोब्ला नुनो मोनो, गोजौआव नायोब्ला नुनो मोनो जोङो चेप्टार 2आवहाय सोरबा मानसिया गोरोन्थि गैयाजासे बाथ्रा बुङोब्ला, रायज्लायनायाव गोरोन्थि खालामाब्ला बे मानसिखौ गोग्गो होननानै बुंदों। गोग्गोनि ओंथिया जाबाय गोथार, धार्मिक। जोङो रायज्लायनायाव गोबां गोरोन्थि खालामो, खोथा बाथ्रायाव जों गोबां गोरोन्थि खालामो। बे गोरोन्थिनि गेजेरजों उसुं खाथिजों बोराबनाया फैयो, समाजाव बोराबनाया सोमजिखाङो, न'खराव बोराबलायनाया सोमजिखाङो, आरो बे बोराबनाया न'खर बायनायसिम महर सोलायलाङो। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, बे सालायखौहाय थिग दिगजों दैदेननोब्ला जोङो धार्मिक खथा जिउ खुंनांगोन। जेब्ला जों धार्मिक खथा जिउ खुंगोन, इसोरनि जिउजों दैदेनजागोन, अब्ला इसोरनि जिउजों दैदेनजाब्लासो जोङो सेल्फ कन्ट्रल, बे सालायखौहाय हमथानो हानाय पावारा इसोरनिफ्राय फैगोन। बे सालायखौ हमथानो हानाया जोबोद गोब्राब, मानोना बेयाव बुंदों बियो दबथायजाया, कन्ट्रल जाया। बियो नों खृष्टखौ मोनाब्ला नों सालायखौ नों कन्ट्रल खालामनो हानाय नङा। सोरबा सालायजों गाज्रि खोथा बुंब्ला बिनियाव खृष्टआ गैया। बेनिखायनो फै अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, जोङो बे सालायखौ थिग दिगजों थिग खोथा बुंनो थाखाय, थिग समाव थिग रावफोर बुंनो थाखाय जोङो धार्मिक खथा जिबन खुंनानै बे सालायखौ कन्ट्रल खालामनि। गोथार जिउजों सुफुंजानानै जोङो थि खोथा रायज्लायनो थाखाय हास्थायनि। खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गिदिर बोर होथोंसै। आङो इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेयावनो दोनथ'बाय। आमेन।